रथ' मनिषा नों आंखौ मानो सैया सैया खालामो आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो नों मानो बुजिया मनिषा नों मानो जेबो बुङा प्लिज मनिषा नों आंनो फिननाय हो हगार लामाया नोंजों रायलायनो सम गैया आंहा मनिषा नों आंनिखा नों गुबुनजों हाबा जायोब्लाबो आं नोंखौ बोना लाबफिनथारगोन आयौ माबा अमाया बोरमाया थ दानो जिउआनो गलांबायमोन साला सोर सुवादनि फिसामोनलै बे साला भिडिअ नायनायफ्राव डिस्टार्ब साइकेलखौ एफा स्पिड सालायनांबायना बे बाइकबा थर दंबावसो बेथ' खावलाबायसोलै बेलाय बेयाव मा खालामदों र' खाथियाव थांनि आङो हाव मालाय खावब्ला भाई नोंलाय बेयाव मा खालामदों औ गुरब्ला भाई दंलै ओरैनो जिरायनानै हाब माथो दिनलाय नोंखौ लोरबांथार नुदों कर'नाफोरसो जायाखैथ' ओइ थ' बिदि नङालै भाई अब्लालाय माथ' आं सासे सिख्लाखौ जोबोर मोजां मोनोमोनलै गुरब्ला भाई बे सिख्लाया बे लामाजोंनो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामबाय थायो अ बाथ्राया बिब्दिसो गोसोनिसो बेराम जादों अब्ला औलै भाई नाथाय बे सिख्लाया आंखौ इसेबो केयारखौनो खालामा औ बुजिबाय आं खावला भाई जाय दंफाङाव फिथाइ गैया बे दंफाङाव अन्थाइ खुबैना जेबो मुलाम्फा गैया बेनोथ' जाबायलै गुरब्ला भाई मा खालामबावनो है बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नालै थौ बबेबा खनाफ्राव क्वार्टारसो मारिनोसै थौ बिदिब्ला गुरब्लाखौनो हाथायाव थांनो फन खालामनि खोमालै आयौ माबा मोसौआ दामब्राया बावसो माथो फनसो फैदों हेलौ अ हेलौ गुरब्ला भाई मा खालामद' नै आं उन्दुनायनिफ्रायनो सिखाराखै है फाग्ला एफा सानजौजासे उन्दुयो नामा सिखारदो थाबनो 9ता जालायलांबाय आरो जानायाव लासै भाई सानैजों हाथायाव थांनि अ दे थांगासिनो आं अ दे थाब फै आं जाहानि लामायाव नेगासिनो उन्दुनायफ्राव डिस्टार्ब धै एफा गोबाव आरो मानो साइकेल लाबदिया है साइकेलानो पामसार आंना थौ अब्ला सानैजों दाबिनो थांसै आं थाङाबा जाया होमबा थांनो बाससोदोंमोन आं नों नङाब्ला जायाथ' आरो जेरै आखाइनि आसि बिमा गैयाब्ला ओंखाम खनजानो गोब्राब थिग बेबायदिनो नों गैयाब्ला आंहा जेरावबो जाया नंगौ नामा औ फैबारखोदो जेबो टेनसन लानाङा नोङो दा फैनायावबो थिखांबोगोन आं अब्लालाय गुरब्ला भाई आं हले मनिषाखौ जोबोर मोजां मोनो दे आं हले बेखौ बावगारनो हानाय नङा मनिषा सोर मनिषा औ बै सिख्लानि मुङा मनिषासो नामा हले गुरब्ला भाई आंनो हले बेखौ नांथारगौ नैबे गुरब्ला थासान्दियाव नों जेबो जिंगासिना खावलाबाय गाबोन आं मनिषाजों रायज्लायनानै नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामना होगोन हागोन नों मनिषाजों रायज्लायना होमारनो हागोन बेफोर जाबाय आंनि थाखाय
ओंखाम जानायाव बाथोन सोलानायसो दे बिदिब्ला गाबोन बै दंफां सेराव मनिसाखौ सानैजों नेनानै थागोन अके जागोन आं थानायाव जेबो टेनसन लाना नोङो बन्धु गुरलाबाय मा बन्धु आंहा न' मोनबाय दे आं थांनोसै बन्धु दे थां आंबो लासै लासै दावथ्रोदलांनोसै औ दे बन्धु गाबोन हले बावगारनाङा दे फुंनि 10टा बाजायाव दे बन्धु बावगारा दे आं हले फैबाय दे साला सुरनि बिमाजों रायजाबानो गाहाम बोरो माथो दाबो सफैला 10टा 20 जालांबाय फैगोन र' दसे नेबाव है बारा गोबावद्रायबा नेनो बायोलै आं बे लामाजोंनो बियो कम्पिउटार क्लास लानो फैबाय थायो ओइनो फैबाय नों थाबनो रेडि जादो अके आं रेडिखा हर आं गाननि रथ' जारौ नों मानो इसिबां अन्थाइ बिखा खावब्लाबाया नों लाजिया नामा नोंसोरो बिदि लामा सामा सिख्ला दंनो सोबानाया दासादों बेन' नोंनि ओंखाम जानायाव बाथोन सोलानाया दा बोरै मोनखो आं बेखौ न'आव फिसिजानाय मै फालांगि सानदोंमोन नाथाय बियो हाग्रानि मोसासो जाबाय आं बिखौ 2 बोसोर ट्राइ खालामनानै बिनि गोसोखौ गलिहोनो हायाखै आरो नों बिखौ 2 मिनिटाव फुस्लायनो सानदोंमोन थौ थांदो नों थौ ओइ गुरबुल भाई मा माने लानांगौमोन ना एसे है फैसायानो गैया आंनाव नों 100 थाखाखौबो दा बयलार बाखि मारनांगौ मोनसे आइडिया बैसोरखौ थगायनांगौ थौ मा सेंग्राफोर मा खालामदोलै माथो गुरब्लादासो आच्छा नों मिथिगौ ना नोंनि आखाइ फारनैनि आसिया खैथा औ मिथिगौ मानो मिथिया आंनि आसिया 10टा ओहो नङा नोंनि आसिया गासै 11टा दङ मा 11टा फाग्ला बिदिनो जायो होमबा होद फाग्ला जादों नामा आंनि निजिनि आसिखौ बेसेबां दं आं मिथिया नामा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10टाल'सो दोङो बुजिबाय आं गुरब्लानि आयदाखौ आच्छा देने सानैजों 100 होना चेलेन्ज नांनाय दे आसिया 10टाबा आं देरहागोन आरो आसिया 11टाबा नों देरहागोन दे जागोन दे 100 हो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नोंना 10टा 10टा नङा 11टा दं हर आं साननि 10 9 8 7 6 6 1 2 3 4 5 6 दो 5 दो 11टा नंगौना नङा बोरै 11टा जाखो देनाय खनसे सानफिननाय नाय आं खनसे सानफिननि 10 9 8 7 6 6 7 8 9 10 11टा नंगौना नङा जों देरहाबाय फैसा ला थौ थांदोनि हरनाय साननि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 Hei, jangan buka besi. Tuh. Ada मैयानि बाखिया
ओइ नोंसोरो ओइ खारदो होसो मा होसोलायनाय जाखोलै फैसाफोरसो खावना लाबाखैथ' हैद आंनियाव बिफिनाबानो जाबायलै खावब्ला भाइया